गिबियावनो आंनि बे सोरां लामा बड' इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोन गासै रायजो राजाफोरखौ बरायनो हरबाय। आरो मोनसे आं गोदान टपिक लाना फैदों आंनि बे सोरां लामा बड' इउटुब चेनेलनि गेजेरजों। दा आं बेखौनो खावलायनो सानो, मानि थाखाय गोमायो मानि थाखाय गोमाया। दा बेखौनो मानसिफ्रा खालि गोमानाय, सोरजोंबा लांखारजानाय, सोरजोंबा फानजानाय, सोरजोंबा बुरखाजानानै दैथायजानाय बायदि बायदि जाथाय जाबाय थायो। मानसिया मानि थाखाय गोमायो, दा आं बेखौनो बुंनो सानदों। लाजिनाय आरो गिनायखौ मानसिया मोनसे दाय मावनो थाखाय बेखौनो लाजिनाय आरो गिनायखौ लानानै मानसिया खारखुमानाय, गावखौनो मिथिहोआ जासे थांखुमानाय, जि मानसिया गाज्रि खामानि मावगोन बेफोरबायदि आखुनि थाखायनो मानसिनि मिथिहोआ खारखुमानाय थांखुमानाय। जाय मानसि मोजाङा जुदि गाव मोजांब्ला आं आमोखा जायगायाव थांगोन होनना न'खरनि मानसिनो खोन्थायो। आरो सोरबाबा बिसियानो जा सोरबा फिसायानो जा आं आमोखा जायगायाव थांसिगोन बेफोरबायदिखौ खोन्थाना लायो। बेफोर जाबाय मोजां आखुनि। जाय मानसिया गाज्रि आखुनि खामानि मावो बे मालाबाबो गावनि थांनाय जायगानि थं एड्रेसबो होआ आरो खोन्थायाबो। दा आङो सासे बे सिख्ला आइजो मानसि आरो दाखालि नैयाव गासिबो लिरनाय दङ, दा नोंथांमोनहा फरायना खोन्थागोन। आं माखासे बाथ्रा आरो नोंथांमोना आंनि गोसोजों फंनैसो बाथ्रा बुंगोन। जाय बुजिग्राया बुजिखायो, जाय बुजिया बुजिया, आरो सोरबा बुजिनो हायाखैब्ला आंनि बे भिडिअनि गेजेरजों बुजिनो हागोन। दा आं बेखौ फरायना होनि माखासे थं एड्रेसफोरखौ। एसे भइसआ प्रब्लेम जानो हागौ, लामायावनो भिडिअ बानायब्रबबाय आङो बेफोरबायदि जाथायखौ नुनायखाय। 10 थाखोआव फरायनाय फरायसुलि रिता ब्रह्मआ थांनाय 19 जुलाइनिफ्रायनो गोमाना दं। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुसलपुर बाथौफुरि गामिनि बिफा समरसिं ब्रह्मनि अनजालि फिसाजो रिता ब्रह्म 18 बैसो जाबाय। थांनाय 19 जुलाइ फुंनिफ्रायनो गोमानानै दं होननानै न'खरनि सोद्रोमाया फोरमायहरदों। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला न'खरनि सोद्रोमानो नैबे 6900224575 जानबुं नम्बराव खोन्थाहरनो खावलायदों। दा बेखौनो आं खावलायो, नोंथांमोनानो सिनायनो हागोन। बेनो मानो बेफोरबायदि खालामो। मोनफ्रोमबो सुबुंहा गारजेन थायो। दिनै बेफोरबायदि थांखुमानाय खारखुमानाय बेफोरबायदि न'खरनि मानसिफोरखौसो दुखु होनाय जायो। गारजेन गोनां मानसिफ्रा जेब्लायबो नागिरखायो न'खरनि मानसिया। इमान 10 थाखोआव फरायलायबावनाय, दिनै नोंनि बिमा बिफा दङ, दिनै नोंनि बिमा बिफाया बेसे दुखु जादों। दा सासे आइजो माहारि बा आइजो सिख्ला, दिनै नों अबाव थांदों अबाव थाङाखै, माबा मोनसे जायो, खैफोद जायो, बिमा बिफाया जानो लोंनो सुख थाया, दुखु दाहा सहायनांगौ जायो, नोंबोनो मोदै लानांगौ जायो। उन्दैनिफ्राय मोनसे मिजिं थांखि लानानै नोंसोरखौ खाङो। नाथाय नोंसोरो मा खालामो, देरनानै गाज्रि आखल मावनोसो सुलु लायो। खोन्थानांगौ, नोंहा माबा मोनसे मिजिं दं एबा थांखि दंब्ला खोन्थाना हो। सोर बिमा बिफा बेलाय दिनै नोंसिनि मिजिं आरो थांखिखौ जाफुंहोआलाबानो थानो। दिनै नोंखौनो अनो, नोंसोरखौनो फेदेरदों। दिनै मोनफ्रोमबो दिनै बिमा बिफाया जेनेखा सानना ला, एगजामपोल आं फंसे बाथ्रा बुंनि। सासे सेंग्रा सिख्ला मोजां मोनलायनायाव दिनै बिमा बिफायाबो हेंथा होनो थाङा। जेनेखा दा नोंसोरखौ जोनोम होदों, दिनै थिग नोंसोराबो मोनसे इयुनाव मोनसे लाइफ, गाव गावनि लाइफआव माने मोनसे सोलिना जानो बयहाबो मोनसे संसार मोनसे थायो, थांखिबो थायो। मोजां गाज्रिखौ सायख'नाय बिमा बिफा दं। नों गासिबो नोंनि जाहोनखौ बिमा बिफानो खोन्थायोबा बिमा बिफाया नोंसोरखौ मा हेंथा होनो। दा नों सोर सेंग्राजोंसो खारसनलांदों ना अबेबा गुबुन जायगा बिदेशआवसो बेरायहैदों, दा नोंखौ रावबो मिथिनो हायाखै। दिनै बेफोरबायदि अबस्थाखायनो नोंसोरखौ एबा नोंखौ ससियेल मिडियानि गेजेरजों मोनथिनो एबा मोननो लुबैनानै दा नोंखौ बेबायदि पासआ मिजिं खालामदों नोंनि बिमा बिफाफ्रा। बिमा बिफाखौ बेफोरबायदि दुखु दाहो, अबाव दं अबाव गैया फन खालामना बिमा बिफानो खोन्थाहर, अब्ला गोसोआ गोजोननाय बायदि। मानो बेफोरबायदि खालामो। मोनफ्रोमबो बेबायदिनो जाथाया जाबाय थायो। बेफोरबायदि दा खालाम। जोंनि बर' सुबुङा मानो बेफोरबायदिल' जायो। जों इमान माने हास्थायदों गासिबो, नों आंहासो जों इयुन बर' समाजखौ मोजाङै लाखिगोन बेखौसो आं मिजिं थांखि लायो। जों गासिबो मोजां लामाजों हान्थिलांगोन होननानै। दा आं बेखौनो नोंथांमोननो फोरमायदों। लोगोसे जोंनि बे रायजो राजा
बर' हारिनि माखासे सुबुंफोरनि सायावबो आरो दिनै जाय सुबुङा बेफोरबायदि अबस्था गोमानानै थांदों बेखौबो आं नोंसोरनो फोरमायदों बेखौबो आं नोंनो फोरमायदों बेफोरबायदि दा खालाम आरो जायफोर जानो गोसो दङ बुजिनो रोंनांगौ बुजिनो नाजानांगौ मानो गावखौ हारसिं सानना लायो नामा बेफोरबायदि दाय मावनोबा बेफोरबायदि दा खालाम आंनिफ्राय आं रिकुवेस्ट खालामो प्लिज बेफोरबायदि जाथाय दा माव आरो न'खर फारसे मिथिहोहरगोन अबाव दं अबाव गैया आरो बाहाराव थानाय बा अबेबा खारखुमानाय अबेबा सोरजोंबा दोनखारलांजानाय न'खरखौ नागारनानै जाय बाहाराव ओंखारना मालाबा सुख सान्थि मोना जोंफ्राबो बाहाराव थानानै जों बुजि मोननाय मिथि मोननाय गोबां सेंग्राफ्रा सिख्ला आइजोफोरखौ बुरखायो नाथाय इयुनाव नोंनिफ्राय गासिबो मोन्थायखौ मोनजोबा उनाव नोंखौ नेवसिनोसो नागारो बेखौ हले बुजिनानै लाखा संसार आरो समाजनि आयेनखौ जाय सिफायनानै नागारनानै गावनि गोसो बायदि मावगोन ना बेफोर गासिबो गोरोन्थियाव आवगायलांनायसो जायो बेखायनो संसार आरो समाजजों गोरोबना थानायनि आयेन मिथि थाङोब्ला नोंहा जेरावबो गोग्गानाय थायो दा बेखिनिखौनो आं बुंबाय बेवहाय गोमानाय सुबुंखौ जायफोर नुफ्लांबायदोंबा नैबे फन नम्बराव नोंथांमोना कल खालामनानै बिमा बिफानो खोन्थाहरबानो जाबाय जोबोद दुखु मोनदों आङो दा बेखिनियानोसै आं लामायावसो आं थाबायगासिनो दङ एसे बयसआव प्रब्लेम जानो हागौ होमब्लाबो नोंथांमोना बुजिनो हाबाय जानांगौ दा बेखिनियानो मोनसे गोरोन्थि जादोंबा आंनि बुंनायफ्राव आंनि बे इडुकेसन भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम आरो जाय सुबुंनि गोरोन्थि मावनायनि गेजेरजों आं मोनसे मटिभेट होबाय बेखिनियानो गोजोन्थों जय बर' हारिनि